Hello guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ दिनैबो आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। टुडे बिबा सुरु खालामनोसै। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबान आरोना बिराद इम्पोर्टेन्ट जागोन आरोना दिनैनि भिडिअआ। सबसे इम्पोर्टेन्टसिन जागोन सिख्लाफोरनि थाखाय आरो सिख्लाफोरनि थाखाय साबसिन जागोन भिडिअआ। अखा हादों एखेबारे नोंसिनिखैजायबो हादों जानांगौ, जोंनिखैजायबो हादों आरो। साथायानो गैया जोंहा, साथाया दंमोन ओमफ्राय बयबो साफा गंफा लाबायना नै नानि फिसानिखौसो लादों। फेम्फा दंलायो। नोंथांमोना एसे बेकग्राउन्ड नायलाय। मोसौ खाग्रा फोथार सिस्टेमावसो दंफैयो आङो, जोंनि न'निनो आरो। ओइ खैजा जोंहानि लेबु बागान दङ। आं खेबसे लेबु खानायनि भिडिअ खालामदोंमोन ना, बेनो आरो। आयौ सामथाइ गोजाथार, दै देरनाय नायनो नागिरदों आङो। बेजोंनो लोगोसे सिख्लाफोरनि थाखाय मोनसे स्पेसियेल बाथ्रा मटिभेशन होननांसिगोन आरोना। आं दा खिथागोन, बुंलांगोन, नोंथांमोना नायलांबाय था। स्पेसियेल बाथ्राखौ इयावनो खिथानोसै नामा? बयनावबोथ' जेनेबा बयफ्रेन्ड आरियाथ' थाखागोन सिख्लाफोरनियाव ना। जुदि दङबा नोंसोरो बयफ्रेन्ड एन्ड गार्लफ्रेन्डनि गेजेराव आखे सानफ्रामबो नङाबाबो एखनबा जेनेबा नांलायलायगोन ना लाया? नांलायलायो जानांगौ, सबसे नांलायलायखायो। ओमफ्राय बे नांलायलायनाय समाव नोंसोरनि गोसोआव, सिख्लाफोरनि गोसोआव मा सिखारो दे? मा सिखारो? बे नांलायलायनायाथ' जेनेबा जों सिख्लाफोराथ' नांलायग्रोखायानो जाहैबाय, हौवाफोरा एबा सेंग्राफोरासो नांलायग्रोयो। दा बे नांलायनायाव जेनेबा हौवाया नांलायहरबाय आरोना, ओमफ्राय बे नांलायनायाव नोंसोरो मा सानो? है मेक्स दिनै आंजों बिदि नांलायहरबाथाय मबाइलखौनो दिहुनसै आङो, बाराबा थैनोसै नामा आङो, बिदिबो सानलायो नामा? माबा माबि जि जोम दख'ना आरि माबा माबि गस्ला गस्लि बिसिलायनाय जागुलायो नामा? एखेबारे खर'बावनो खानायखौ एखेजाय बुं खालामलायनोसै नामा रागा जोंनानै? एखे रागाबो जोंबाय, ओजों गाबनोबो ओंखारबाय, दुखुबो जाबाय, खर'आ टेनसन एखे ओरैबो जाला आं थाला बिनि थाखायनो थैनोसै आं बिदि जालायोनो। सोरबा बायदिया थैथारोबो आरो थैनायालाय। बे खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय सिख्लाफोरा मा राहा खालामनांगोन? आंनि सानदांथियाव आरो मोनसे राहा दं। बे राहाखौ फोरमायनोनो आङो बे भिडिअखौ बानायदों। लोगोसे बिदिनो ब्लग सिस्टेम आरो। दायो आङो दै देरनाय जोंनिखैजाय अखाया माबायदि हादों, दैमाया माबायदि देरदों, मा थासारि जादों, आं बेखौ देखायगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ। आंहा बेखिनिखौ नुखाबाय, आंहा खायदाखौ रोंखाबाय होननानै भिडिअखौ जोबजासे नायालासिनो दाथां आरोना। आखिर जोबजासे नायलांथार आरो साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनांगौ। बाथ्रायाव बयनिबो बयफ्रेन्डफोरा गार्लफ्रेन्डजों नांलायहरो। जुदि नांलायो, मानिबा जाहोनाव बियो फनाव SMS-आव नांलायहरबाय, अब्ला मा खालामगोन? जुदि बयफ्रेन्डआ नोंजों मोनसे बाथ्रायावनो नांलायहरो, फंसे बाथ्रायावनो, अब्ला नोङो मा खालामनांगोन? मबाइलखौ, बिनि फनखौ दानना हरनांगोन। ओइ दे दोनथ' होननानै दानना हरनांगोन। SMS-फोर हरबाबो दोनथ'दो, खर'खौ मोजां खालामग्रो, ओरै जालाय हरनांगोन आरो। ओमफ्राय बिनि उनाव नोङो मबाइलखौ फ्लाइट मड नङाबा अफ खालामनानै लादो आरो। अखाया गैलालाय, नै साथाया जोंना नानि फिसानिसो। ओमफ्राय दाननानै हरबाय, बिनि उनाव नोङो 1 घन्टा बा 2 घन्टा बा 3 घन्टा अफ नङाबा फ्लाइट मड खालामनानै लादो। बिनि उनाव नोङो 2 घन्टा बा 3 घन्टानि उनाव मबाइलखौ अन खालामफिनदो। खालामनानै नोंनि बयफ्रेन्डनो बा हौवानो SMS नङाबा फन हरदो आरो। SMS-आव बा हाय सना, मा खालामदों सना, हेल' सना, हाय जिउ, ओरै होननानै आराम गोदै रावै SMS खालामना हरदो, नङाबा फन खालामनानै मा खालामदों बिदि जाहरलायदो आरो फन खालामनानै। अब्ला बिनि रागायाबो जिमायसिगोन, बिनि साननायाबो सोलायसिगोन।
लाथारलायसै आरो हरफिनबाय नोंजों मोजां रायलायसिगोन आरो अब्लाना आङो बेखौ एक्सपिरियेन्स मोनखांबाय आरोना ओंखायनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय जुदि आंनि बयफ्रेन्डआ बेफोरबायदि आंजों हेबनो नागिरोबा आंजों नांलाय नागिरोबा आङो लोगो लोगो फ्लाइट मड खालामना दोनखायो ओमफ्राय 1 घन्टा 2 घन्टानि उनाव हाय सना मा खालामदों सना ओरै होननानै SMS हरसिगोन फन हरसिगोन आरो नोंथांमोनाबो ट्राइ खालामनाय आरो नोंसोरथ' बाथ्राखौ मिन्थिबाय दा नोंथांमोना माथो बेनो जाबाय आरो सोरनिबा माबाया भिडिअ'आ बिदिबो होननो हागौ जायखिजाया आं बुंबाय आंनि एक्सपिरियेन्सखौ ट्राइ खालामनाय नोंथांमोन माने आंनि सिख्ला लोगोफोर आरोना आंनि सिख्ला लोगोफोर नोंसोर ट्राइ खालामनाय थौदो बिदिबा जोंनिखिजाय अखा हानानै बेसेबां गिदिर दै देरदों बबेयाव मा लोमदों नायनोसै रावबो नायालासिनो थांनो मोना नायजोबनानैसो थांनो मोनगोन दै बाथ्राखौ मिथिखाबाय नालाय थौदो बिदिबा सामथाइ गोजाथारलै बाल नै दैया गमामायैनो देरमारदों नै जोंहा माइ गायबा गायजायो जोंनिनो हा नै लोमबाय नाबो दंसो खोमा जेखाइ थानायमोनबा गुरफैनो हाबायमोन सालाखौनि जागासे मोनगौमोनबो जानो हानाय र' आं क्लियार देखायनो दुगैबा दुगै जासिगोन जि जोम सुबा सुजासिगोन आरोना आं इयाव गाहैगौमोन नै माबा बेंफोर बेंला लेथ्रा दं दैयाथ' गोजों साफायानो नै दैया गोजों साफायै ओमफ्राय बिनि सायाव माबा माबि बेंफोर बै हाग्रानि थानाया गोजावजोबना दङ लेथ्रानो एबार मेन दैमाखौ नायनोसै नै इदि सिखाव लामाजोंसो थांनांगौ जायो जि हाग्रा नै जाहारबारि सिस्टेमसो आदै थाम्फैया जा गोसा हरदों ना जोंहानि औवा सोरनावबा जुदि औवा गैयाबा थसेयाव 40 थाखा खरि बायनानै लांनो हागोन जोंहानिफ्राय ओइ गोसोम खैजाय जोंहानि न' दैया लोममारदोंआनो नै हौ दै लोमनाय माखाया दैमा नङा दै जोंहानि माइ गायग्रा दुब्लिसो ओमफ्राय माइ गाया आरो बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय डेन्जारखा बियो साननै सानथाम जानायावनो इदि लोमदों आरो 10 दिन सप्ता खननै गाहाम हायोना अखाया इदि हाबाथाय फुरा जानजिसे अबेबा नैसिमहालागै जायो आरो ओरैबायदिखाय नायनो नुदों माबायदि मानो दै लोमा जानो हायानो दैजों समानखा जोंना नै आइफन गंफासोमोन दै सिङाव सोनो हालायबायमोन मबाइलखौ सोरबा ना साना दङ ओइ थाम्फैया मा रोंगौमोन दंहरबाय थानो आंखौ ओरैजाय नै बेलेगनि लेबु बागान दं सोरनि दुब्लिया बेबायदि दै लोमो कमेन्टआव खिन्थाहर नुदों बै जादों मेन दैमा बै गोसोम नुहुरनाया बे जादों जोंनि दुब्लि मेन दैमाजों जोंनि दुब्लिजों समानखा नायदो नैबे जाबाय मेन दैमा जों दुगैग्रा नै मा फाराग दं दुब्लिजों दैमाजों नैबे लोमनायाबो जोंनिनो आरो जोंनिनो बैसिम जोंनिया दैमासिमानो होनजायो ओइ मेन लामा माबा मेन दैमा ओरैबायदिखा आरो नायदो जिखि जायो न'आव मा थाबाय थानो मा उन्दुसो थाबाय थानो होननानै नायफैबाय आरो दैमाखौनो जेरावबोथ' थांनो मोनखाया आंना केमेरायानो मोजां नंलालै बिराद गाज्रि मालायफोरा लाङि दंना ना साफैदों साफैयाखै आरो साना थांखांबाय देवा थर्स हरगोन नामालै दैखौ गानाय नायनो र'
बरिया नैयावनो इमान गोथौखा आरोथ' मा दंबावो थांफिनसैहाय न' फारसे थांफिननोसै उपाय गैया थाबाय थाजायालै मोदायफोर फैनो हागौ दे बिदिबा फ्रेन्ड नामा फ्रेन्ड्सफोर एबार लांबावगोन आं नोंसोरखौ वाटारफलाव जोंनि जायगानिनो वाटारफल नोंथांमोनाबो माब्लाबा बोथोरा साफा जायोबा बेरायनो फै नायनो फै दा लांगासिनो दं आं नोंसोरखौ वाटारफलसिम मोनथ'वाखै र' जोंनि जायगानि वाटारफल जों बेयावनो जि गेलेयो दुगैयो ओरैबायदिखा मोजां दहायनिखैजानो फैफिनबाय थांग्रोनोसै दै आं सहैग्रोनोसै ओरैजा फख्रि दङ आन्दाय जाबाय थाबोबाय ए फख्रि इहासिम लागै लोमदों दैयानो दै केन्टु जोंनियाव न'आव दैबाना जाया गोरानैनो थानो मोनो आजादि वाटारफल जोंनि वाटारफलखौ मोनथारसिगोन नोंथांमोना नायनो एक्साइटेड नंगौना नङा आरो भिडिअखौ रावबो स्किप खालाम मोना दै जोबजासे नाय मोनथारसिगोन नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ वाटारफलखौ मोनसिगोन वाटारफल नायनो गोसो जाथारबाय ना मबाइला गलांगोन दै जाला जागोन आं बेसो दं सोरनियाव बेबायदि वाटारफल दं कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर दं बरियाखा ओरैजा सुइस गेट दं वाटारफल जोंनि वाव मासि गिदिर जाखो दैया मासि देरजोबखो हाग्राया जि स्राय हाग्राया इयो थांसैलै न' फारसे थांफिननोसै जोबसिगोनबो आरो नोंथांमोना माबायदि नुहुरदों ओइनो बरिया आं दहाय थांनाया ओइयावनो थांदोंमोन दै दहाय फार्स्ट थांनाया बैनो जोंनि दुब्लि बै लेबु बागान माबायदि नुहुरो दै बाज्रुमनायखौ बरिया न'आव थांफिननोसै सोरनि खैजा अखा हागासिनो दं दासिमहालागै आरो अखा हानायजों लोगोसे दैफोरा माबायदि जादों सोरनिखै दैबाना जादों न' लोमदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थागोन कमेन्टखौनो हरा गावस्रा जि रागाजों ओंखारो आं नायैल' थाङो ओरैसो होनदों न' फारसे थांफिननोसै थाङाबालाय अबावथो थाबाय थानो ना बारा थाजाया मोदाय ओंखारो ओरैनोबा जि मोदाय बारिथा केमेरायानो जा मावखायो आंना दामिबो बायनो हायाना गरिबनि फिसा नाखौसो दिनै जि साइज नुदों ओरैसो दुगिखा दुगियानो लाजाया ना गोसो जायो दाउफोर बायदि बिरथिंबाय थानो मैसो गारामानि गारां
सोर सोरहा बे अखा बोथोराव दखानाव थांनोबोथ' माबोरै थांनो सोर सोरहा मा मा मैगं जागासिनो दं मा मा मैगं ओंख्रि संना जागासिनो दं कमेन्टआव खिथाहर जोंहा हले जेबो गैया खान्थाल बेगर मैथा खान्थाल बेगर आलु जागासिनो आरोना नै जोंनि न'खैजाय थांनाय सिखाव लामा नायनोबा जोंनियानो न'आ खनाना सिखाव लामाखैजायसो फैनांगौ जोंनि न'आव फैनोबा गय गायदों जोंहा बिदानि रोमोनजोब्बायसो नै मोनजोब्बाय माबाजों सान्दुंजों नै इयावबो दैबाना जादों जोंना लेथ्राना सैमा माय सोंबाय थायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायजोबनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बाय बाय उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन